माने गोसथोलायनायानो दिनै बेजों गाबोन बैजों माने ओरैबादि जायो गोसथोग्लि मालाबा सोरबा बादिया मालायजों गोसथो खोन्दाखौसो मोनो गोथार खालायखौलाय मा होनबावनो दानि जुगाव सोरबा गोसो फेजायखौ मोनो सोरबा गोसो जाबाय थानायखौ मोनो आंनि खाफालावबा मा दं नोंथांमोननि खाफालावबा मा दं जाय मोनैफोर नङा होमबा आं दाना भगबानाव जेबो बिया माने जाय गोसथोलायनाय गोनां माने गार्लफ्रेन्ड दं आरो जाय सिख्लाफ्रा बयफ्रेन्ड दं बिसोरखौसो बोर बियो आं ना एकदम नंखाय बाथ्रायावनो बोरावला बायनानै गारलायलाजोबनानै आहा मोननायनि बे जों सिंगेलफोरनि ना ओइ सेंग्राफोर साबैसे दं सिंगेला सिंगेल गोसथोनाय गैयैफोर साबैसे दं बरिया सिबाय बिथाङा दुखुआव दङ नोंथांमोनजों बादिनो आंनाबो बिराद दुखु दं हिनजाव गोसथोनाय मोनैनि माने मानसिफ्राथ' होनो हिनजावालाय मा हिनजाव गय सारनाय बादि फारौफोर बादि मोनलाबायो होनो खिन्थु जायसो हिनजावनि बाजाराव ओंखारो बिसोरसो मिन्थियो ना जेला हाबा लानो नागिरो साख्रि दंबाबो थाखा फैसा दंबाबो हिनजावखौ मोननो नागिरा जायसो हिनजाव नागिरो हिनजाव देवानाय जायो बिथांमोनासो मिन्थिगौ Darilong dausah masih gandong baik minyak maya dong baraja baang dong jaga ramai wah karai lainnya Roro bro laju Jibo jana konsep bukan harga begar baang lagen karena ya berbagai kagen iseba berotesan jalai bau kagen istelai ka konsep lagu bekam jakagen Jibo jana konsepbaबो हिनजाव जाना कनसेप्टबाबो खासन खारगोन Berbiar angan gosai Zabana
जाथों बाथ्रायावनो मिलायनायनि माम्बार गारलायनानै आंनि जानायनि जागौमोन फोरोंलायमोनब्ला फुजाफोर होलानानै बायसन खालामनानै गारलायहोदोआ Wow, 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 wow.